आनजादफोरनि थाखाय जोङो आरज खालामदोंमोन मण्डलीयाव जोंनि मण्डलीनि फोथायारिफोरनि आरज खालामनायखौ इसोरा खोनासंदों जेरैबायदि जोङो लुबैदों बेबायदिनो इसोरा जोंनो होदों जोंखौ मा होनो बियो मोखां गोसोम खालामाखै जोंखौ मोखां गोजोन खालामदों आरो जोंनि गोसोआव रंजानायखौ लाबोदों मण्डलीयाव रंजानायखौ लाबोदों दा जायफोरनाखि मेट्रिक आनजाद होनाय आङो मेट्रिक आनजाद होनाय केन्डिडेटफोरखौ गाबज्रिग्रोनोसै सेथियाव दङ जाहैबाय सुप्रिया नार्जारी फैदो सुप्रिया नार्जारी बेनिफ्राय नेक्स्टआ स्वीटी नार्जारी आलेक्स बसुमतारी आर्लिना बसुमतारी नेहा इस्लारी समायना बसुमतारी राकेश नार्जारी सेल्विस्टन बसुमतारी हीरा बरगयारी बिथांमोना जाहैबाय मेट्रिक आनजादनि दानिया जोङो एचएसनि सुजुथाय नार्जारी बेनिफ्राय राजकिं बसुमतारी फोजोनथाय नार्जारी रिजु बसुमतारी सासे आस्मिता बसुमतारी दंना गैया जुदि गैयाब्ला फैदो गाबज्रिनानै दानिया जोङो नुबाय बिराद समायना जोबोद रंजानाय मोनदों जोङो न'खरावल' रंजायाखै गामियाव मण्डलीयाव बिदिसियावनो जाहैबाय बिथांमोननि पास जानायाव बिथांमोननि देरहासार जानायाव जोङो जोबोद रंजादों आरोबाव इसोर रंजादों जोङो फोथायदों बिथांमोननि जिबनाव आरोबाव इसोर गोनां गेस्ट स्पिकार जोंनि आलासि बिथाङा मोनदों जाहैबाय पार्सेन्ट हिसाबै 83.5 दा जोंनि बेनिफ्राय हेड डिकन पास्टर सिमसन दिल्ली अन्नानै एसे लाइन थाफैब्ला एसे मोजां जागोन नामा थाब जोङो फारि फैनानै आं उनावहाय बिथांनि आखाइनि गेजेरजोंनो जोङो बरायनानै लानो जाहैबाय सुप्रिया नार्जारी बिथाङा पार्सेन्ट हिसाबै लाखिदों जाहैबाय 83.5 सैथिखौ गानहोगोन केटिकम बिथाङा लाखिदों जाहैबाय 66.8 आलेक्सखौ गानहोगोन जोंनि मानगोनां पास्टर कल्विन नार्जारी बियो लाखिदों जाहैबाय 74.16 पास्टर बेनिफ्राय सिमसन बसुमतारी आलिना
71% बिथाङा लाखिदों। बेनिफ्राय दिलीप बसुमतारी बेखौ गानहोगोन निहा इस्लारि बिथाङा लाखिदों जाहैबाय 70.60%। बेनिफ्राय समायना बेखौ गानहोगोन सुनिता बसुमतारी बियो 65% लाखिदों। सोबेन बिथांखौ समायना बसुमतारी राकेश दानिया नरेन बसुमतारी बिथाङा गानहोगोन जाहैबाय सतीशन बसुमतारी बिथाङा लाखिनाय जाहैबाय 49.5%। हीरा बरगयारी 49% बिथांखौ गानहोगोन रिंका दाना एसएसनि सुजुताय नार्जारी 60% बिथांखौ गानहोगोन एरिया सेक्रेटारि अस्त्र बसुमतारी। राजकिं बसुमतारी बिथांखौ गानहोगोन जाहैबाय कमला बसुमतारी। बेनिफ्राय फोजोनथाय नार्जारी बिथाङा लाखिनाय जाहैबाय 54.8%। रबिला बसुमतारी रिजुल बसुमतारी बिथाङा लाखिनाय जाहैबाय 52%। बिथांखौ गानहोगोन रामेश्वर बसुमतारी। बेनिफ्राय निकिता बसुमतारी बिथाङा लाखिनाय जाहैबाय 51.8%। बिथांखौ गानहोगोन सोमेश्वरी बसुमतारी। बेनिफ्राय चिकिता नार्जारी बिथाङा 47.2% लाखिदों। बिथांखौ गानहोगोन जाहैबाय उलिया बसुमतारी। आरोबाव जोंहा बिए बेयाव आनजादखौ पास खालामनो हानाय सासे दङ आस्मिता बसुमतारी बिथाङा 60.8% बेखौ गानहोगोन कन्जु बसुमतारी नार्जारी। दा जोङो बिथांमोनखौ मददनि जानानै गांसे आर'नाइ होनानै जोङो माखासे